थैबायबो बेखायनो जों खाथि गासा होनबाय बिनि उनाव दल माने दुल बुथारजोबगोन सीधा पॉइंट पॉइंट। हेलो दोस्तों, आज हम कर रहे हैं खाटी गासा दल। ये देखिए, नया से करो, फिर से करो, क्योंकि अभी दे बोलो मा खालामनांगौ बोलो प्रसेस मानो खालामो खाथि गासा दुरुं जाबाय दुरुंटा एसे आमार कासे आलदा होदो ना आलदा होखागोन ना बबे बेयाव गब्लं जाबाय हाग्रा सोथ्रोब एसे हाग्रा हा गिसि दंखायोना ने रायजोफोर लाइक कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामो दे सालाखाथि नोंखौ हाग्रोदोब्रा ने बाय आंसो रोंगौ नै नोंखौ हाग्रोनांगौ ओरै खुगा हा होबाय हा होनायनि उनाव खुगा हाबाय थाइगिर मोनासै रायजोफोर जोङो थाइगिरा सोल्ड आउट जाबाय मा जाबाय सोल्ड आउट Oh my god. ना खुगाखौ हाबाय बेखौ नै ओरै एकदमबारे नै ओमफ्राय थाव होबाय मा नायखादो सोलोंदो नै थाव गुबै होबाय हेलिकप्टार अइल दे जाहा अइल नङा हेलिकप्टार अइलजों बिरो बे बिरलांगोन बांद्राय होला गिलिर जाबाय जाबाय हुनि गोग्लैया बियो नैबे जोंनि मासाल बे अर जालायग्रा बारा रोङा सेहेरनिफ्राय फैनाय मानसि बेखौ बिदि खालामनानैसो ओरै सोयो दा बेखौ बिदि खालामो नै जोंजायाबासो र' जाबायदि गामिनि मानसि हमें देसी शुद्ध देसी अमूल थार्दखौ आं जालायगोन दे आफा लास्ट बेखौ नों सावनांगौ आं सावखागोन आंनि आसार लोखि ओरै फै आवलिगोन बे लाइटारा गाहायावनो होनांगौ थाव बांद्राय जादों जागोन दे जोङाखैनोमोन मोजां नै सेहेरनि मानसिथ' एसे जायो डेमेज जादों एसे डेमेज जोंबाय खाथि गासा ओंखारदो जों थाबायग्राजों दे रायजोफोर आंखौ निमाहा ना दे बन्द' खालामथ'दो दे नै बेबायदि खालामो मामि नायद' सोलोंदो दे बेबायदि खालामो दे मा नै बिदि खालामो दे मा जोंसो सोलोंनांगौ सोलोंनाया माखौबो रोंदोंब्रा माया रोङाना मा बिदि खालामो दे गोसोला बिदि आगोल पापाया लायो थाब बुबाय गब्लं जाहोनाङा खिन्थु थावा गोलैलांगोन थावा ट्रप गोलैलाङो मोनजाफाबि ट्रप गोग्लाङो मोनजाफाबि दे आफा थाब आं बे खाथि गासा दाल सौसिनायखौ लुगैथारो एफा बुरजा जे पापाया लाबोदों ओमफ्राय आलदा जायगायाव सावगोन रा खाथि गासाखौ मोनसालाय दे बुं दे नों बुं नोंखौ सोंगोरदों आं गैला नै आजिखालिनि जुगनि गथ' गैला माइ माबा स्टार्टिंनि माइ स्टार्टिंनिल' नङा साइन्स दं बिनि खिथुआव जा बुरजा एम्फौ बिरलायोना आया नोंगौ जा बुरजा एम्फौ बिरलायोना दा बे अरखौ नुनानै थाब अर नांनानै थैबायबो
बेखायनो जों खाथि गासा होनबाय बिनि उनाव दल माने दुल बुथारजोबगोन सिदा पइन्ट टु पइन्ट दे